मावदो बिसोर हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांदोंमोन अन्नानै मख'ना होब्ला जों नोंसिनि जिउआव गोजोननाय थागौमोन सारमोन। एक्स एनडिबिनिनो जायफोर सदस्यफोरा जायफोर केडारफोरा सेन्ट्रेल जेलाव दासिमबो दङ बे सेन्ट्रेल जेलाव थानाय केडारफोरनि गेजेरावनो 8 जन केडारा फैबाय थानाय अक्ट'बर दाननि 16 अक्ट'बरनि उनाव जोबोद गिदिर रायदान मोननो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि रायदाना सोरबा फासिनि अर्डार जानो हागौ सोरबा जाबजीबन कारादन्ड जानो हागौ। भिडिअनि पिक्साव खोनाखाबाय 16 अक्ट'बरनि उनाव जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरा जुदि साजा फोसाव जायोबा आरो बुंनांगौ मा दं हर सान एक्स एनडिबिफोरखौ मोजां मोनग्रा बर' हारिखौ मोजां मोनग्रा नंखाय दिल्लीयाव थांनानै जायफोर सागानगिरि बिथांमोना ओंखाम खबसे सुगै जानो मोननाय नङा। जाबाबो जायाबाबो इउटुबाव बिथांमोनखौ साननि हरनि बुंनाय जागोन आरो लोगोसे दिनै जायफोर जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरनि गेदेरमा दैदेनगिरि सिनियर जुनियर आरो जायफोर एक्स एनडिबिफोरनि केस गोनां बर' रायजो राजाफोरनि थाखाय जुदि दिल्ली सरकारजों आसाम सरकारजों जुदि सैथो एकर्ड जामारदोंबा सैथो दानि गोहो खुंथायाव थानाय जायफोर एक्स एनडिबिनि बेकग्राउन्डआव थांनानै दानि गादियाव थानाय दैदेनगिरिफ्रा गाव गावनि गादिनिफ्राय ओंखारनानै थानो हागोन ना हाया? सैथो एक्स एनडिबिनि जुदि दैदेनगिरिबा जायफोर जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरनि साजाया जुदि 16 अक्ट'बरनि उनाव जुदि साजा फोसाव जायोबा जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय ओंखाम खबसे सुगै जानो मोननाय नङा। जाबाबो जायाबाबो हरनि साननि बखिगोन सोरबा प्रमद बर' सोरबा गबिन्द सोरबा फेरेंगा साफ्रोमबो बर'नि इउटुबारफोरखौ जायफोर एक्स एनडिबिफोरखौ मोजां मोनग्रा जायफोर जोहोलावफोरखौ मोजां मोनग्रा जायफोर मुंख्लं जोहोलावफोरखौ मोजां मोनग्रा नोंथांमोना हरनि साननि जायफोर दानि गोहो खुंथायाव थानाय जायफोर एक्स एनडिबिनि समाव सारनायखौ लानानै रायजो राजाफोरनि समाव सारनायखौ लानानै आबसुनि समाव सारनायखौ लानानै बर' हारिनि समाव सारनायखौ लानानै दिल्लीयाव बिटिआर एकर्डआ जादोंबा जायफोर एक्स एनडिबिनि बेकग्राउन्डआव थांनानै जायफोर गादियाव दं नोंथांमोना जुदि साजा फोसाव जायोबा नोंथांमोना गादिनिफ्राय ओंखारना थानो हागोन ना हाया? बे मोनसे बर' हारिनि गेजेराव सोंलु जागोन। गोबाव बोसोर जाबाय बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' लानानै संसार जानानै दङ दिनै गोदाव सोराव जानानै दङ दिनै फिसाइ गैया संसाराव फिसाइ गैया जिबन खांनायखौ रायजो राजाफोरनि बयबो मिथिखागौ दिनै गोबां दुखुजों सैसोनानै न'खर लानानै फिसा सासेखौ लानानै बेबायदिनो गोबां दुखु खस्थ' जानानै दङ दिनै आंहा रावबो गैया दिनै आं न'आव थांनानै जाहैनोबो न'आनो गैया अबस्था गैया दिनै बिफा थैलांबाय आंखौ फिसिनो जाहोनो थाखाय आंहा रावबोआनो गैखाला दिनै गावनि न'आव थांनानै जाहैनोबो बिसोरनोबो आंखौ फिसिनायनि राहायानो गैखाया ओरैबायदि दुखु जाबाय फोरमायबाबो फोरमायस'नो हाया दिनै बेखायनो खावलायनो सानदों आं दिनै बिथांमोनाबो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय नांनानैसो दिनै बेफोरबायदि जेलाव थानांबाय दुखु खस्थ' लानानै दिनै आफादाव दिनै बिरबाय होनोमोन सिगां बिजनिनिमोन न'आवनो थाखायाखिसै नालाय सिगांनिफ्रायनो ओरै थांबाय ओमफ्राय बिसनाथ जोंनि न'आ बिसनाथ सारियालियाव माब्लाबा थांनानै नायनो हागोन जोंनि न'खरखौ जोंनि न'खराथ' गैखाया न'आनो गैया ओरैबायदि खस्थ' आफायाबो दिनै आर्मि पुलिसजों बुग्रि जाबाय ओरैबायदि असान्थिमोन जोंनि न'खरा सिगांबो बिसोर थानाय समाव ओरैबायदि नाख्रेबजायो नासयजानो आर्मि पुलिस फैयो सानफ्रामबो नागिरफैयो न'आव थानो मोना दिनै आंनि फिसाय बिसोरनि थाखायनो जोंनि न'खराबो ओरैबायदि गैखाया जेल जानानै 8 बोसोर जाबाय बेखौ दुनाबारि होनो नंथु दुनाबारि दिनै गोबां बेबायदि आं सरकारखौ खावलायनो सानो जेन
थाबैनो बख'नानै जेन' जोंबो गोजोन संसार जानो लुबैयो दिनै खायफा गोदो गोजोन संसार जादों दिनै सुखथिया जाबाय जेला गोजोन सुखथि जाबाय जेला सारमोन अननानै बख'दो बिसोरखौ गोबां दुखु खस्थ' दङ बिसोरो